हेलो गाइस बेयो जाहैबाय दाउ खिथु बाजार गाबोन संक्रान्ति एबा खुंखा जानायनि मैगं थाइगं फानसावदों नोंथांमोना नांगौबा लांफैनो हागोन गाबोननि बिसिबां बागा आबै बियो दाउ खिथु बाजार Timur bisa? Mudah belalai. Lokal moजां मैगं थाइगं बानलु मोनजोबथारो बयबो लांफैनो हागोन मैदा नै 10 थाखानि बानलुआ बुरजा होनाङो गोखा गोखै जानोबा बे दाउ खिथु बाजाराव लांफैदो बयबो खुमब्रा बेसेबां खुमब्राया 20 थाखा आं जानायल' मोना जालाय जायो जोंना मानसिबो 20 थाखा आरो लादो लासलै दुइलाय खुमब्रा लाग्राया हांसो जायोदा हांसो मोनसे 20 थाखा बेयाव सोरनि बिलाय Aray. Taray sulayदों मोनसेयाव बेसेबां 10 थाखा मोनब्रै मोनब्रैजों 10 थाखा साननै लाखावजोबखाबाय नै गैला लाफा सायख'